बे समाव बोथोरनि मोनसे गोनां रादाब बोथोरा गुसुनिफ्राय गुसुसिन जानो हमबाय। नंगौ, हरखाब बोथोरनि गोसोलायनायखौ नुनो मोनदों। गुसु बोथोरजों लोगोसे रोजा खुवा खुनायखौबो नुनो मोनदों। बोथोरनि थासारिखौ नायनानै बे समाव बोथोर बिगियान बिफाना मोनसे सांग्रांथि होदों। सांग्रां जा रायजो राजा नोंथांमोनहा, बोथोरा गुसुनिफ्राय गुसुसिन जाबोगासिनो दङ। फैगौ 14 आरो 15 डिसेम्बरसिम रायजोआव रोजा खुवा खुगोनखौ सांग्रांथि होदों बोथोर बिगियान बिफाना। रोजा खुवा खुनायनि जाहोनाव सान्दुं दुंनाया जोबोद खम जागोन होननानै सांग्रांथि होदों। नंगौ, गोजां बोथोरजों दावहा नांनो साखाफारा जादों नोंथांमोनहा। बे साननैसोआव बोथोरा जोबोद गुसु जानो थांगासिनो दङ। गुसु बोथोरजों लोगोसे रोजा खुवायाबो साग्लोबगोन। बेनिखायनो गारि मटर सालायनाय समाव सांग्रां जानाया गोनां। नंगौ, जुदि नोंथांमोनहा न'निफ्राय गारि मटर दिहुनोब्ला लामा सामाफोराव सांग्रां जानाया गोनां। मानोना रोजा खुवा खुनायनि जाहोनाव नोंथांमोनहा लामाफोरखौ मोजाङै नुवाबो जानो हागौ, जायनि जाहोनाव गिख्रंथाव जाब्रबथाय जानोबो हागौ। नंगौ, रायजोनि दाब दाब जायगाफोराव गुसुआ जोबोद बारा जानो हमदों। फैगौ 14-15 डिसेम्बरसिम रायजोनि दाब दाब जिल्लाफोराव गुसुआ साग्लोबनायजों लोगोसे रोजा खुवा खुनायनिबो सांग्रांथि होदों बोथोर बिगियान बिफाना। बेजों लोगोसेनो अखा हागोननिबो सांग्रांथि होदों बोथोर बिगियान बिफाना।